जोंबादिया सरकाराव थायोमोनब्ला बेफोरखौ दांनो हायामोन। बे राकेश बिसिनि जाम्बानि खोथाखौ आं दा रायलाय। राजेश बेखौ जाम्बा बुरबकनि बे बुरबकनि खोथाखौ आं खोन्थादों। सासे गुबुन जाथिनि सुबुं हारसा सुबुङा बुंदों हाग्रामा महिलारिनि समावहाय जोङो खरलबसे हानि पाट्टा मोनफेराखै। दिनै प्रमद बर' बिथां सारनि समाव जोङो हा पाट्टा मोनबाय। बिनि थाखायनो साबायखर 50 बोसोरसिम प्रमद बर' बिथाङा सारा रायजो खुंदों होननानै सासे हारसाया मानसिया बड'लेण्ड बुब्लिनि निउस रिपर्टारनि सिगाङाव बुंदों खनले बेनि सोमोन्दै दिनै नोंथांमोनजों भिडिअ'आव सावरायगोन। नोंथांमोनहा आंखौ क'पारेट खालामबानो जाबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। सावरायनाया जुद गोनां जानायनि थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे नायनानै लाग्रोदो। আমি বহুত খুশি হয়েছি, খুব আনন্দ। আর এইটু সরকার আমি আরো 50 বছর লম, আরো 50 বছর লম, 5 বছর 10 বছর বাদ দিও। আমি যিমান দূর বাঁচি আছো, আমার ল'ৰা ছোৱালী যিমান দিন বাঁচি আছে সিমান দিন এই চৰকাৰ ল'ম। আগন্তুক 17 বছৰত আমাৰ হাগ্ৰামা ছাৰৰ শাসনকালত আমি 1 ইঞ্চিও মাটি কোনোবাই পাত্তা পোৱা নাই। অকল মাইনৰিটি মানুহ नुनो मोनबाय, बुजिनो मोनबाय नोंथांमोना। नोंथांमोननि मथेब्ला हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावहाय जे हाग्रामा महिलारि दाङ'रिया नेतृत्व जिथु BPF दले 17 बोसोर सरकार सलायसिल आगत बै समावहाय बिथांमोना खुनु ट्राइबेलनि अनगायै गुबुन जाथिनो हा बायनो आरो फाननायनि जे केपासिटि बेखौ बन्द खालामनानै होदोंमोन, बेखौ गैया खालामदोंमोन। बे अधिकारखौ अनलि बियो ट्राइबेलफोरनि गेजेरावल' जागोन बा ट्राइबेलफोरनो हा फाननो हानाय बायनो हानाय अधिकारा थागोन होननानै बै मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव BTCनियाव लिरनानै लाबोदोंमोन। बेखौ बयबो मिथियो। गुबुनफ्रा बावहाय ट्राइबेलनि अनगायै गुबुनफ्रा खुनु हा बायनो मोना, खुनु बिसोरनोबो फाननो मोना, जुरिमाना दङ। खोथाया जाहैबाय नैबे 4 बोसोर प्रमद बर' दाङ'रिया नेतृत्व जिथु এতিয়া बिटिआर सरकार আছে, बेवहाय ইয়াত मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट जिथु আছে बिटिआर एग्रिमेन्ट, बेवहाय मा दं? बयबो जाति जनगोष्ठीफ्रानो हाखौ ST फोरनिखौ ट्राइबेलफोरनिखौ बायनो मोनो आरो बै फानग्रायाबो अना ट्राइबेलफोरनो फानोब्लाबो बेहा जेबो जुरिमाना गैया आरो फाननो हानायनि बे अधिकार दं। फारागा मा? ओइथुइ डिफारेन्स प्रमद बर' दाङ'रिया आरो हाग्रामा महिला दाङ'रिया माजत ओइथुइ डिफारेन्स। दाना सुस खालामनांगौआ नोंथांमोननि सायावसै। रायजो राजाफ्रा गुबुनारिफ्रा मोजां मोनबाय जे ट्राइबेलफोरनि हाखौ अना ट्राइबेलफ्राबो जे बायनानै लानो हाबाय। होख्लाय बायथुम फानथाम बारा हा दाम होनानैबाबो बायथुमनानै लाजोब गुबुनारिफ्रा। लास्टआव जोङो मा बिसिनि खरलबसेल' थाहैसै। आफ्टार 1 डिकेड्स 10 बोसोर 25 बोसोर 55 बोसोरसोनि उनावहाय बा 150 बोसोरनि उनावहाय इयुन जोलैनि भबिसतआ मा जागोन? बेखौनो सोमोन्दो लाखिनानै उरखाव गोरा ब्रह्म सार होननाय बायदि, UG सार होननाय बायदि मोनखानायाबो गोमाफिनो। जों जुदि बड'लेण्ड मोननो थांगासिनो दङब्ला जिहेते बड'लेण्डखौथ' बयनोबो नांगौ, लासैथ' मालाबा मोनसे जाखागोन। बेवहाय बिटिआर सालायबायबा, BTC सालायबायबा, BEC सालायबायबा जोंनि एसे एनै केपासिटि जाय दं बेबो लासैनो गोमालांनायनि सम्भाबना दं नामा होननानै रायजोनि गेजेरावनो UG ब्रह्म सारानो बुंखाबाय। मानो? बिथांमोनानो सुलुं होदों, खोथाया गावसिनावनो गोग्लैहैदों। हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव BTC एकर्डआव जिबादि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव लिरदों अना ट्राइबेलफ्रा बायनो मोना होननाय आरो बिथांमोना अधिकारबो गैया। दा बेखौ प्रमद बर'आ बिटिआर दफानि गेजेरजों बायनो मोनो खुला होननानै लिरनानै लाबोबाय। बेलाय गोमालांफिननायनि लामायाव फैखागोन ना। बिटिआर मोनदोंब्लाबो, BTC मोनदोंब्लाबो, BEC मोनदोंब्लाबो, बड'लेण्ड जानो थांदोंब्लाबो गोमालांनायनि बे लामायाव फैगोन। खार'ना मा? नों दग' रग' लिरनानै लाबोबाय हा
बिसोरथ' दाना नों आंजों बर'नाव बेसेबां दङ दंनाया माहाजोन दं बिसिनाव नों गोबां दं बिजनेसमेन आरो सहाय होलायलायो जौगानायनि खेथ्रआव गावजों गाव दा होमबा बिसोरो नोंनि फानथाम बारा खोथाथे खोथा फर एन एग्जाम्पोल आङो हा बिगासे बोरि फानबाय 1 लाख 5 लाख होनानै सासे मारुवालिया लाबाय बिगायाव आरो बिगानै फानोबा नोंनो आङो 40 लाख होगोन होनबाय बेनो हाखौल' नांगौ होमब्ला अब्ला सानना नायदो रायजो राजाफोर दा बिथांमोना अना ट्राइबेलफ्रा हा बायनो मोनबाय नालाय दिनै बड'लेण्ड बुब्लि रिपर्टारनि सिगाङाव बिथांमोना गारां हब्रा हब्रा होनबाय प्रमद बर' सार बादि सासे दैदेनगिरि गैया बिथांनि दैदेननायावसो जों दिनै थानो थाखाय हा खरलबसे नामजारि फाट्टा मोनदों दा बिथाङा 50 बोसोरसिम रायजो खुंथों प्रमद बर' डाङरिया 50 बोसोर हाहन करिबलागे बिथांमोना बुंबाय मोजां मोनथारबाय दा जोंनि थाखाय बियो खैफोद गोनां ना खैफोद गैयै नोंथांमोन गाइस आरो रायजो राजाफोर नोंथांमोननि सायाव कमेन्ट्सखौ लिरनानै हरबानो जाबाय दा थेंक इउसै एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ।